1, 2, 3. This is my bag. Oh my god! Oh my god! Oh my god! Okay. Stop! Oh my god! खुलुमबाय लोगोफोर 1 2 3 Oh my god 1 2 3 1 2 वाव नै इखौबो खालायबाय Oh my god ओइ Oh my god ओसे 1 2 3 Oh my god तो लोगोफोर खुलुमबाय ओल्ड मडेल गोदोनि बाइक बोराय आरोना स' बेखौ सनमान नांगोन मानो होनबा बिथाङा जेसेबांनो सलायगोन एसेबांनो खारो स' बेखौ जों दिनै एसे कालारिं होनि आरो लोगोफोर ओमफ्राय नै कालारिंआ गोजा ओमफ्राय बेखौ नोंथांमोना नायलांबाय था लोगोफोर बेयो दाहाय माबायदि दं बियो ओमफ्राय उनाव माबायदि चेन्ज जालांगोन नाय गारिखौ नाय लोगोफोर नाय गारिखौ नाय नोंथांमोना A to Z नुलांगोन लास्ट फिनिशिं लागि बा ओइले मा Oh my god नै बेखौ खुलिलांदो दा लासै लासै बाइकखौ खुलिबाय नै खर' माथाया खुलिबाय नै Oh my god Oh my god नै वाव बाइकआनो लोगोफोर लासै लासै खुलिहांदों बाइकखौ माबायदि खालामगोन नै लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय था लासै लासैनो बेनि सेन्स महरखौ नोंथांमोना नुनो मोनगोन लासैनो लोगोफोर Oh my god दिगबायदि जाबाय नै खर'आ बोखाबाय नै लोगोफोर नै Oh my god नायलांबाय था लोगोफोर नायलांबाय था वाव नै इखौबो खालायबाय नै लोगोफोर नाय खोनसे नायनि एसटि Oh my god लोगोफोर कालारिं होबाय नै कालारिं होबाय Oh my god wow Oh my god sexy look nice Oh my god Oh shit nice लोगोफोर नायलांबाय था निबे नांगोन बिथिं Oh my god wow Oh my god sexy look wow 1 2 3 Oh my god Oh my god Oh my god Oh my god wow wow Oh my god nice Oh my god What is this look? Wow Oh my god Wow 1 2 3 Oh my god Wow Oh my god नै लोगोफोर नायदो नाय Oh my god Wow Oh my god इखलाय Oh 1 2 3 Oh my god 1 2 3 1 2 Oh my god Oi Hop मा जाबाय बिदिबालाय Oh my god नुदों एसेबां टाग्रा ओइ 1 2 Oh my god लोगोफोर खुलिग्रा माबाबो गैयाना जोंनाव मेचिन बेनिखायनो होदों आरो सेखादों दानलाबायनाया Oh my god जागोन नालाय बेयो Oh my god जागोन नालाय बे र' थांसिगोन अके ओइ Oh my god Oh shit नर्मेलसो Oh shit Oh my god फाइनालि बख'जोबनो हासिगोन लोगोफोर गबायना लासै स्ल'
धीरे धीरे निकालो भैया लासै लासै बोखा जोबथारसिगोनलै गथारसिगोनलै गथारसिगोन एसेल'सो दंबावो लासै लासै बख' आखाइखौ गोरा खामनाबो लासै बोना होदो लासै आखाइया बोरैबा बगोन गबायना लासै बख' मादि हाबदो मिथिया बे मासे गोरालै थाव फोनांगौमोन नामा बेयाव गथारबायलै गबाय एसे दंबावो र' गथारसिगोन देना हो गथारसिगोन फाइनालिस्ट गबाय नै वाव oh my god oh yeah oh my god oh my god Sigan dong. Oh my god, sigan dong. Punang. Hah? Dahaय जोङो उनथिंजाय सेफायलायगोन ने नै Oh my god अ सिटखौ बख'नो अके सिटखौ बख'ग्रो सिटखौ बख' बे मा होनना बुङो जिरायग्रा ने दे खुलि 1 2 गखायो दा लोगोफोर इखौ सेफायगोन जों लोगोफोर इखौ सेफायगोन दै नै बेखौ नाय Oh my god दा इखौ सेफायनोसै लोगोफोर सेफायनोसै ना आरो माथो दे सेफायदो होनबा हामा खोनायो खिन्थु डिजाइन खालामगोन आरो इखौ डिजाइन दै डिजाइन खालामगोन इखौ डिजाइन Oh my god ओइ बगवान Oh my god जोंना हिर'आ आथिंसो होखायो आखाइसो होयो नै गाखोलायदो आय Oh my god हारमासदिनि ओइ बाप जोबासो गयो तारमाने खुलिजाया नामा इखो जोबासो गयोनो खुलिजाया तारमाने इखो माने बिराद स्पिड आरो बिना इमारजेन्सिलै लोगोफोर खामानिया इमारजेन्सि आंनिया इमारजेन्सि तारमाने नै आरो सेखार दिसिगोनसो दायो Oh my god फैबाय Oh my god wow नै 1 2 3 start Oh my god Oh my god इखौ दोन नामा Oh my god Oh my shit Oh my god Okay bra गारिया okay Oh my god Okay तार सार बसजोबखाबाय बिखाला आरो गैला एसेबाय एथेबदो स्प्रे होगोन एबार जों येस बे 60 खामगोन निखोबाय सेक्सि खामगोन Oh my god नै लोगोफोर नायलांबाय था लोगोफोर भिडिअखौ नायलांबाय था जोबजासिम Oh my god बरिया Oh my god Oh shit nice Oh my god Okay थिगानो ना बरिया Oh my god
Oke. Cabai. Next so, unse, ready bay. Oh my god. 1, 2, 3. Oh my god. Wow. This is very good look. Wow, लोगोफोर हाइस जाबायलै बाइकआ जोंना नै बेसेबां देलायदों जों oh my god oh bas bas oke जाबाय Nam. दे नाम बोहैनो 07 लिखनियो 07 ओके oh my god wow जागोन 07 ओके दाना ओरैजाय मा लिरगोन 07 ओके दे Zero माने लाथिख हा लाथिख दै 0 माने लाथिख 7 ओके oh my god wow 07 होगोन एबार एक्सेल ओके एक्सेल ये सोगि এই লাইটি एक्सेल Okay. Oh my god. Ji Swmdwn YouTuber na. Sinase. GS माने Ji Swmdwn गोरिया Swmdwn. Oh my god. GS. Okay जागोन दे. Ji Swmdwn. माने गोरिया Swmdwn, Ji Swmdwn YouTuber. बे सिङाव थाबाय ओमफ्राय नै अलराउन्ड रंखौ फुनबाय आरो बे सिङाव मा दं जेनेबा आंनि नामा लोगोफोर ओके केसा हो गया बाइक देखो oh my god नारे oh my god oh yeah oh दारमास्टिनि मा बाइक जाखो बे गाइस नायदो oh my god oh yes oh my god oh shit oh my god oh yeah wow मा बिलाय मा एलुदो गुंखि बे गुंखिखौ साफा खालामब्ला माबायदि माने हां लानो हागोन मिथिला आरो बिसो मिथिसिगोन आरोना oh my god oh shit oh my god लोगोफोर फाइनालि जाहांबाय नै नाय लोगोफोर बाइकखौ नाय फाइनालि नै oh my god जाहांबाय oh shit oh my god oh shit oh my god guys फाइनालि जाबाय नै नोंथांमोना बाइकखौ नायदो oh my god नै लोगोफोर नाय बाइकखौ नायदो नोंथांमोना oh my god नै लोगोफोर नायदो बाइकखौ नायदो wow लोगोफोर नाय oh shit oh देखो guys देखो ट्राई किया ना तुम oh my god oh shit wow लोगोफोर फाइनालि बाइकआ जाबाय नै लोगोफोर फाइनालि बाइकआ जाबाय दे ना देखायनोसै नोंसोरनि सायाव लोगोफोर 1 2 3
Oke, oke.